हेल' साखो मा खालामदों नोंलाय? ओइ दुलुर मा जाखो मा जालायखो नोंहालाय? गोसोखौ गोजोना मोनथारदोंहाय आं साखो। दा बेलासियाव जोंथिं फैना बेरायहैनो जोंहा सानैजों। जा चावमिन जानो लुबैदों आङो। चावमिन मम' जानो लुबैदों। अननानै आंखौ बेरायनो लांफैना सानैजों चावमिन जाहैनोसै। हाब मैयासो माथो नोंलाय दाउलेब हाराव सोमस्रिमोनजों सरलपारायाव बेरायहैदोंनो। मैयासो बेरायखानानै दिनैहाय मानो बेरायनो गोसो जाबावखो नोंलाय? दिनैसो आंजों नोंहा बेरायनो गोसो जाबाय। मैयाबा बेरायनो गोसो गैयामोन। थाङालां बेराया आङो। गावबागाव जानो गोसो नालाय। फैबाल साखो आं जाहोगोन ना आं लोंहोगोन। गासैनिबो जानाय लोंनायनि फैसाखौ आं होजोबगोन। थावबो सोना हरबावगोन आं नोंनो गारिनि। फैना अननानै गाबोन। दैद आं थाङा। सरलपारायाव थांनोबा आंखौ लेंहरलायाखैना नोङो, आंखौ मिथिहोलायाखै। स्रोद थांखुमालायदों। सरलपारायाव थांनोब्ला आंखौ नाङा, गोजानाव थांनोबा आंखौ नाङा, खाथियावबासो आंखौ नांगौ। चावमिन मम' दाउदै जाहैनायावसो आंखौ नांजाबाय। थाङालां। आरो खोनासं, दिनै फुङाव बड'लेण्ड रादाबाव होनाय बायदिब्ला मा जादों मिथिगौ नोङो? दिनै फुङाव क'क्राझारनि सासे बिटेक फरायनाय मोगथां बसुमतारी होननाय सासे मानसिनि गोथै सह मोनदों सरलपारायाव। मिथिबायना? आरो खोनासंना ला, मैयानि दिनावनो बे सरलपारायाव 6 जन मानसिनि मोदोमाव कर'ना भाइरास पजिटिभ बेमारखौ मोननाय जादों। 2खौ पान दखानाव मोननाय जादों, पान दखानदारिफोरखौ। मिथिबाय? नोङो मोजां गावखौनो चेक खालामग्रोनानै ला, कर'ना भाइरास हाबनानै फैदों ना मादों। बिनि उनावसो आंखौ लेंहर। नङाबा आंनावबो सन्देरगोनसो, नोंनावबो फैफाखादों जानांगौ। नों आंनि गोसो थोनाय मालाय मा जानोलै? बेमारा मा मिथियो? आंनावबो सन्देरलाबायगोनसो बियो, थैफालाबायगोनसो आंहासो। आयौ मानसि गोथै मोनदों, कर'ना भाइरास जिउसा बेमार मोनदों, कभिड-19 पजिटिभ मोनदों। गिलायलांबायसो आं। कर'ना भाइरास बेमार जोंहा गिनाङाहाय। जों 10-20 मिनिटसोल'सो थाना फैदों। फट' मोननै मोनथाम खेबबाय फैबाय। जों जेबो जायाखैबो लोङाखैबो बाहाय थांनानै। जों नैबे माबायावसो जाफैदों, क'क्राझार गसाइगावआवसो जाफैदों जोङो ओंखामखौनो दा। जोंना गिनाङाथ' कर'ना भाइरासखौ, जों थाब फैखादों। आरो बे थैनाय मानसियाबो जौ फाग्लासो मोनदां। लोङै जाङै फाग्लामि देखायबाय बियो, बेयावनो थैगोमालाबायबाय। बावलाय मा थैनांगौ जायगा दङ नङाब्लालाय? थैनांगौ जायगायानो गैयाना। जों थांनानै नुहैबाय, गासिबो जायगायानो जौ बथल गोजा, जौ काप गोजा, बिदिनो प्लास्टिक काप, प्लास्टिकनि थोरसि गोजा। एकदम जायगाफ्रानो लेथ्रा गोजाथार। थांनानै बाहैदोंसो आङो। गोसोखौनो मोजांखौ मोनहैयाखै। फट'खौबो मोननैसोल' लानानै फैथारदों आङो। मानसिखौ थैब्लानो जौ लोंनायनि दाय होयो नामा नोंसोरो? हा? जौ लोंग्राबानो जौ लोंनायनि दाय होयो नामा नोंसोरो? मालाय देहाफ्राबा माबायदि? आरो खि मा जानानै थैदों, खि लोगोफ्रानो बुथारखुमादों, बेखौ जों बोरै मिथिनांगौ? हा? जौ लोंनायनिल' दाय होयो बाहाय। आरो बे कर'ना भाइरास बेमारा नोंसोर 10 मिनिट थांनाय 20 मिनिट थांनायखौ मिथियो नामा? हा? नोंसोर 1 मिनिट थांबाबो बे कर'ना भाइरास बेमारा नोंसिनाव जानो हागौ। मिथिबाय? बिनिखायनो भाइरासखौ गोख्रै चेकआप खालामनानै लाग्रो। जुदि नेगेटिभ ओंखारो अब्ला खबर हर, अब्लासो थांगोन आं, अब्लासो लोगो हमहैगोन आं नोंखौ। बुजिबायना? दोनदो फना। आयु कर'ना भाइरास बेमारखौनो एथ' गियो आरो नों? आंखौबो सन्देहसो खालामलायबावबाय आरो नों? गोसो थोआबा थोआ, मोजां मोनाबा मोना होनहाय। आंखौ बेबायदि एथ' सैया मुगैनाय खालामनो नाङा, हा? जाबायलै दाना, नोगोर रागा जोंबायलै सयथिबो। मा जाबावनांगौलै? फनखौबो दानलायलायबावबायसो। बोरै बुरखाहैफिनबावनांगौलै आंलाय? थैखाबायलै।